प्रमद बर' बिथाङा सिगां समाव बुंदोंमोन जे BCDC लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन नङा होमबा दिनैहाय बुंदोंमन जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बेथ' इम्पसिबलखा दिनै रायजो राजाया मोनथियो जे दिनै बर' हारिया बेसेबां जेंनाजों भुगिजानांगासिनो दङ दा दिनैहाय UPPL गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो शान्ति परिबेश फैदों होननानै शान्ति परिबेश फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोराव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन बा थांबाबो नुहैफिनगोन जोबनो गैयै एनकाउन्टार सिगाङावनो दिनैहाय जोङो अफिसियेलि आं आरो आंनि लोगो सोरांसार बर' बिथाङा बरमानि आरो आं लैहोर गयारि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोङो दिनैहाय BPF दलाव जयेन जानायनि जोङो BPF जयेनाव हाबनायनि गोबांथा खारन दङ दा गासैखौबो बुंजायालासिनो आङो फंनैसो खारनखौ आं बुंनो नागिरदों जोंनि BPF राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टी सिगांनिफ्रायनो BDC-खौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानैहाय दिनैनि पर्जासिम दिनै इउनिभार्सिटि दिनैहाय मेडिकेल कलेज बा जियानो हक लामानि डेभेलपमेन्ट दालांनि डेभेलपमेन्ट जिहेतु BDC सुक्तिनि सिगां जोंनावहाय जेबो एख'आनो गैयामोन दा दिनैनि परिबेशसिम लाबोनो हानाय केपासिटिखौ जों जोंनि हाग्रामा सारनियाव नुदों जोंनि BPF दोलोनि जाय आफादगिरि दा जों नुनो मोनदों आथिखालावहाय जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टी बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ दिनै रायजो राजाया मोनथियो जे दिनै बर' हारिया बेसेबां जेंनाजों भुगिजानांगासिनो दङ दा दिनैहाय UPPL गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो शान्ति परिबेश फैदों होननानै शान्ति परिबेश फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोराव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन बा थांबाबो नुहैफिनगोन जोबनो गैयै एनकाउन्टार आरो जेबायदि घटना दिनैनि दिनाव जानानै थांदों दा जोंनि UPPL गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' बिथाङा सिगां समाव बुंदोंमोन जे BCDC लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन नङा होमबा दिनैहाय बुंदोंमोन जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बेथ' इम्पसिबलखा नाथाय बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों दिनैहाय जोंनि जे लिडारफोर दङ दानि रुलिं गभर्नमेन्टनि लिडारफोरा बुंबाय थायो जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि बाथ्रा नैबे दान मोनसेयावनो दागोन बुङो बा फैगोन सप्तायावनो दागोन बुङो दा बिभिन्न बेफोरबायदि जिखुनु प्रब्लेम्सफोरखौ जों नुदों आरो जों सानो कि बेखौहाय जोंनि रुलिं गभर्नमेन्ट दानि जे UPPL गभर्नमेन्टनि जाय आफादगिरि बिथांमोनहाबो सिगाङावहाय बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन दा बेनि थाखाय रायजो राजाया बिसास खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांनो भट होनानै देरहादोंमोन नाथाय बिथाङा रायजो राजानि गोसोखौ सिफायदों आरो रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिगौ दिनैहाय न' होनायनि नामावहाय दिनै PMAY न'आवबो बिथांमोना 10,000 थाखा लायो बेखौ आं मिथिगौ आरो जों खोनानायबो दङ आरो जे जोंनि BDC सरकारनि जे न' होनाय बिथांमोना बेखौ माबायदि खालामदों जे गावसोरनो लुनानै होयो आरो जुदि गावसोर लुनानै होआब्ला जुदि लुनानै होनो चान्स मोनाबा बिथांमोना 10,000 15,000 लायो होननाय जों खोनादों दिनैहाय बे खोथाखौ प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाखा थाइसे लाबानो होखारगोन होननानैहाय दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय नामा दा बेनिखायनो जों सानदों जे बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाहा गोबां खहा जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जे BTR सुक्तिनि खोथा गोबां रायजो राजाया बुंबाय थायो दिनैहाय BTR सुक्तिया जोंनि बर'नि थार्ड एकर्ड बर' पिस एकर्ड दा बेयावहाय सिगां समावहाय जोंबो सुक्तिखौ फरायनानै मोजां मोनदोंमोन दे जुदि उदालगुरियावबो जुदि NIT फैयोबा आरो गोबां इउनिभार्सिटि बा डेभेलपमेन्ट स्किम्सफोरा जुदि फैबावोबा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां 1,500 crore खोथा बुंदोंमोन स्पेसियेल पेकेज जों सानदोंमोन जे सिगां समावहाय जुदि साक्सेस जायोबा मोजां जागोन होननानैहाय नाथाय दिनैसिमावबो जोङो BTR सुक्तिनि आं खुन्थिया थंसेबो नुवाखै होनोब्ला भुल जानाय नङाखौ आं सानो दिनै जोंनि लाइमोनफोराबो मिथिगौ जोंनि इयुथ्सफोरा मिथिगौ रायजो राजाफोराबो मिथिगौ नाथाय बिथांमोना मा खालामदों इयुथ्सफोरखौहाय फैसानि उनाव एंगेज खालामनानै दोननानै दिनैनि परिबेशनि जे प्रब्लेम्सफोर बेखौ बुंनायनि माने दा बुंथों बिनि थाखाय माखासे बुस्थुआवहाय गादबनानै दोनदों ओंखायनो आं खावलायनो सानदों जोंनि इयुथ्सफोराहाय जायना फरायनायाबो जोब्बाय बा दाय दिनै न'आवहाय गावनि संसारखौ सोलिनानै दङ बिथांमोनहा मोनथिनानै न'आव थाबाय थाबाल' जानाय नङा जोंनि बर' हारिनि खहा जानायखौहाय बा जोंनि बर'नि फैगौ सम जे प्रब्लेमफोरखौ जों नुहरदों बेखौहाय सल्भ खालामनो थाखाय जों जों बयबो ओंखारनांगोन आरो बिनि थाखाय आं सानदों हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों जेबायदि स्ट्रंलि जोंनि BDC-खौ सालायबोदों जेबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों बेनिखायनो जों दिनै हाग्रामा सारनि पार्टियावहाय
बिनि मोनसे खुन्थिया जानानै जाहाथे जोंबो हेफाजाब होनो हायो दानि लाइमोन हिसाबैहाय, बेनिखायनो जों दिनै जयेन जानाय जादों। नोंथाङा बुंबाय सिमा बारायनायखौ आंबो गनायो, नाथाय आं इनफ्रास्ट्राक्चाराव बुंदों जे इनफ्रास्ट्राक्चाराव गोबां दंमोन, NIT दंमोन, स्पर्ट्स एकाडेमि दंमोन, एग्रिकालसार एकाडेमि दंमोन। जिहेथु जों लाइमोन दिनै बुङोना लाइमोनानो फिउचारनि माने लाइमोनानो फिउचार होननानै बुङो, स्टुडेन्टआनो फिउचार बा इउथ्सआनो फिउचार। दा फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय जोंनो मोजां मोनसे इनस्टिटिउसनेल सेन्टार नांबावगोन, जेखौ दिनै बुंदोंमोन। दा गोबां खामानि मावाखैबो नङा, जों मावनायखौबो नुदों। नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयैहाय बे स्पेसियेल पेकेजनि 1500 क्र'रफोरखौबो गोबाङानो मिथिगौ दिनै बहा थांखो, मोनदोंना मोनाखै बेफोरनि बारैबो जेबो सोमोन्दो गैया। नाथाय जों लाइमोन हिसाबै जोंहा सोंखारिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौ बयबो सोंखारिनांगौ, जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो मिन्थिनांगौ माखासे खोथाखौहाय।